थानो खुलुमबाय लोगोफोर स' गिबियावनो आंनि सिनल' नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जासिहरबाय स' लोगोफोर संसाराव जुदि अनलायना जानो रोङाबा बेबायदिनो हासबेन्ड वाइफनि गेजेराव दावराव दावसिया जाखायो गासिनाबो जाखायो न' थ' बेबायदिनो आरोना थ' गोसो थोलायनायाबो गारना खारबा नों लाफिननो हागोन नांलाय खमलायबाबो नों अनलायफिननो हागोन खिन्थु फाथैलाय बिसिबा मालाबाबो जरा जाफिननो हाया लोगोफोर मानोना इसोरनि समाय साखि लानानै फाथैलाय बिसिनाय जाखायो थ' बिथांमोनाथ' पारमानेन्टलि दिनैनिफ्राय गैला थ' आं नोंथांमोननो क्लिप होगासिनो नोंथांमोना नायदो आरो जोबोद दुखु मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थ' जोंबो दुखु मोनो माने थ' संसाराव जाय जादो बिसोर मिथिगो नांलाय खमलाया मानि थाखाय जायो मानि थाखाय अनलायनो रोङा जायबा अनलायनो रोंदों अनलायदो जायबा रोङाखै बिदिनो सोरबा गारना खारदो गथ' गथाय गारना खारदो हौवा हिन्जाव अनलायनो रोङाखै आरो बिदिनो फाथैलाय बिसिनाय खोनादो नंगौना नङा लोगोफोर गामि आरो सबायझार गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो जे मा अयथासार खालामदों बेखौथ' जेनेबा गावनिफ्राय जाहाथे फुरायै बुंजोबनानै जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव फोरमायो आं बेखौ जेनेबा बुंनो थाखाय आं खावलायफिननाय जाबाय आरोबाव जेनेबा मा मोनसे गासिखौबो जाहाथे मायाव अखान्थि मोनदो माबायदि खोथा लानानै जेनेबा अखान्थि मोननो थांदो जेनेबा थाङा जाखो बेखौ गासिखौबो बुंफुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय एक नम्बर थांबाय आं सोंनाया दुइ नम्बराव दिनैनो इखौ मोजां मोनना मोनला दा आं मोजां मोननो हाला नङा आं नै माबानावसो सोंदों हौवानावसो दा आंनि फालनिफ्राय आङो मोजां मोनो आरो अनोमोन बेनि थाखायनो आङो गोमानाय समनिफ्रायनो एसे न'खराव फैनानै आंजों लोगोसे सोरखौबा लाबोफानानैबाबो जों फैदोंमोन आरो दिनै इखिनि दिनाव लागिबो जेनेबा लांफिनगोनानो आंनि टारगेटआ बेनिफ्राय दा बिथाङा मा बुङो बिनि सायावसो आङो राननाय जाबाय बेखिनिखौ रुमाया दिनै हौवायाथ' लांफिनगोन नोंखौ नों बे हौवाजों नों राजि नङा गेदां राजि गैया आङो राजि गैया राजि जानो ओमफ्राय बे नोंनि फिसायनि जिनि दङ गैया दङ बे जिनिसखौ नों मा खालामगोन हरोबा आं लागोन हिनजावसानो हौवासा इयो हौवासा नों लाबोनानै नों हुबुथिनो हागोन ना आंनि फिथाइयो हागोन गावसोर हरनो राजि दंबा आं लागोन मानो नों फिसालानो नों हुबुथि होनो हागोन नामा हानाय हायि आंनि फिथाइयो थुयो थाङो आंनि सायाव नोंहानि बोलो दिनै हौवासा सासे जन्म जायोबा हिनजावसा सासे जन्म जायोबा दिनै हाबावनायबो मोनसे खोथा दं फिसाला जायोबा सम्पति होनाय बाथ्रा दं इयाव दिनै नोंसोरखौ बारे बारे रायजो राजा मोननै गामि दाबसेया सोङो साखि जानानै नोंसोर जुदि दिनैबो आलायबाथिखौ मोनाखै गय जरा फाथै जरा लोक्षि दुनि दं फाथै जरा दं बिसोरबो नोंसोर मोजां मोना दिनैबो नोंसोरखौ बोखावनो रायजोआ गोसो गैया हागोन ना नोंसोरो दिनैबो नोंसोरनि संसारजों रायजोआ खुनु दिन सफैनो हाया आरो जुदि नोंसोरनि गोसोआ अखान्थिब्ला रायजोनि सिङावनो बे आलादाथिखौ मोननांगोन गय जरा फाथै जराबो खावनाय जानांगोन दा नोंसोर गोसो दंना गैया गोसो गैया बाबा आंथ' बेखौनो बुंनांसिगोन जे आं रावखौबो गोदोनायाव सेरनानै आङो संसार जानो आंहाबो गोसो गैया जेनेबा खारन इयो जेब्ला इ बाथ्राखौ बुंबाय अब्लाथ' जोंखौ लांनानै संसाराव मा जानो दा बेखिनिखौ आं साननांसिगोन आरो दाबो खथि दं जुदि बे थांनि अखान्थिखौ लाङोब्ला नोंहाबो अलप सिन्था धारा दं आरो बेखिनियावनो फंसे बुंबावगोन जुदि रुमाया गावनि गोसो बायदि गावनो थांनो हाखादो बेनिखायनो आंनो मोननै रायजोआथ' मोनसे कागज लिरना नांगोन जे फाथैलाय बिसिनाया सोरनि थाखाय जादों दा बेखिनि बुस्थुखौ खारन इयो नाङा होननायनि थाखाय फाथैलाय बिसिनाया जागोन खिन्थु आंनि गोसो बायदि नङा इयो थेवब्लाबो बायथ' आं रायजो जिथुके जानो हाला नालाय बेखिनिखौ आं रायजोनिखौ उदार खालामनो हागोन खिन्थु इयाव मोनसे सार्टिफाइड हिसाबै नोंसोर गामियावबो लाखियो जों गामियावबो हर आरो आंनोबो कागज मोनसे हरनांगौ बिनि बादै आङो इखौ नर्मेलि ओरैनो आं बिसिनो हाया फाथैलाय बिसिनाय कारना जाबाय मोनसे दायित्वनि बाथ्रा दा बर्तमान दा बारि बारि सोंबाय दङ रुमायाव नों आसलते बे हौवादो रायजो जालिया जाथारलिया सत्य दिनै सत्य आलायबाथिनि सिगाङाव नों समाय लादो जुदि भबिसआव नों बे हौवानि न'खराव माब्लाबा बारसा फैफिना ओमफ्राय बे न'निफ्राय हाबा जाफैना नों बेलेग न'निफ्राय हाबा जाहैगोन जायो जाया थैयो थाङो आंनि फिसासो
नों फै फिसिगोन ना नोंनि बिदामोना फिसिगोन फिसियाव नुथाय होमब्लाथ' बे न'निफ्राय गाबोन नों आउट जानांगोन हागोन आंनि गोसो दोनो दोना हागोन दोनो दोना उननि बाथ्रा न'खराव दिनै बिबाजै दं बिदा दं बिसोरबो हाबा लाबोगोन बिखायनोसो सिन्था खालामनानै नोंसोरबो बारे बारे बुंबाय जोङो सबखौबो सिकिउरिटि बुजायबाय दं आयं दिनै बिबोनांखा हाबा जानाय मानसिखौ बिबाजै रावबो फिसिया मिथिबाय मिथिगौ गोसोबां मिथिगौब्ला नोङो दिनै बे फिसाखौ मानो गाननाय दिनै नोंबोथ' आरो नोंबादिमोन बादि मालाय न'आव हाबा जाहैदो नोंबोथ' मालाय न'आव हाबा जाहैदो नोंबोथ' न'खर दं संसार दं बिहाव बिखुनजो दं जावजालि दं फिसा फिसौ दं बियादै दं गेउ दं बेफोरजोंसो संसार जानांगौ न'खराव माने सिन्था खालामनानै बारे बारे बुं दासिमबो गुदि रायजोनि सिङावनो आलारि बाथि गोमोरसेयावनो हाथैया खावनै जायसेयावनो रायजोसेयावनो जे आं दिनै बे हौवाजोंनो जुलि जाफिनगोन होननानै नों सबायझार गामिनि रायजो गान्थि गामिनि रायजोजों गोबालायनानै नों दिनै संसारखौ जानो नाजा बारे बारे बुंबाय दं जाया आङो जाया जाखाथारलिया जाथाराबा होमबा रायजोफ्रा मा बुंगोन आरो सोरबा माया दा मा रटेसन लादों थांफिननायनि ना गारनायनि थांफिनला आङो थांफिनखाथाला आंथ' एम्फौ नालाय बे फाथैखौ बिसिनो होनो जायाखै दै इसोर राम सावारि साथिखौ मोननांगौ बेबायदिनो आरोना लोगोफोर माने संसार जानायाबो ओरैनो गोरलै नङा माने हासबेन्ड वाइफ माने मिलायनो रोङाबा बिदिनो सोरबा नांलाय खमलाय जायो सोरबा गारना खारो सोरबा बिदिनो मा खालामो फाथैलाय बिसि थ' नोंथांमोना मिथिखायो जानांगौ जायबा जुलि जाबाय जायबा हासबेन्ड वाइफ जाबाय संसारनि मायायाव हाबबाय जाहाथे बेफोरखौथ' गासैबो मिथिखायो जानांगौ दा जेरै हौवा बा हिन्जावानो गारना खारो जेरै खारबाय थानायथ' खोनाखायोना ससियेल मिडियाफोराव थ' बिदिनो आरोना जायबा हौवा हिन्जावजों अनलायनो हाया अनलायनो रोङा न'खराव दावराव दावसि जाबाय थायो स' बेफोर मानसियानो खारो आरोना आरो फाथैलाय बिसिनायाबो जेरै न'खराव गोरोबनो रोङा जेरै हौवाया हिन्जावखौ सैया हिन्जावा हौवाखौ सैया थिग बेबायदिनो न'खराव दावराव दावसि जाबाय थाबा फाथैलाय बिसिनाया जायो ना लोगोफोर